Good morning लोगोफोरनि बिबार बारियाव फैलायबाय आंहा नै बेहा फाख्रा सिख्रा बेना मिक्स कालारनि बिराद मोजां नुयो बेखौबो थुबजा थुबजाबायबा दासो बारहांदों बेहा नै जि लेट बारबाय माखासेया बारनानै सिरिलायलायबाय बेहा दासो बिबार लादों नैबेहा अरेन्ज कालारनि अरेन्जनि माखासेया सिरिलायबावबायसो बारखांनानै लोगोफोरनि गुफुर गलाबा मासे मोजां मोजां बारफुनानै दं आयु नायनो अन्थावनो बोथोर जानायखाय बिराद मोजां बारफुखाबाय नै ओरैबायदि मोजां नुयो मोजां बारथारदों नै जा मोदोमलायो गुफुरासो ओरैबो गुफुरजोब नै गुफुर गलाबानो बांसिन आंना देसि गलाब देसियासो मोदोमफ्रुलायोना जा मोजां नुयो नै खाथियाव नायनाय लोगोफोर बे गलाबाबो अहाथारा बारनो ओरैबायदि बारबाय थायो जि मोजां समायना अन्थाव बारगासिनो नै माखासेया थफिदों नै बारो आरो सिरियो नै लोगोफोर आंना पइन्ट सिटियाबो दासो माबादों बिबार लादों जि गिदिर देरबाय बिफाङा नै बिराद गोजौ जानानैसो बिबार लाबाय नै शिलंआव लाबोफानायमोन आङो नानिनि हस्टेलनि मामिनि हस्टेलनिफ्राय लाबोनायमोन जोलै नै गोजा जाबा जि समायना नुयो बेखौबो गासिबो गोजा जाबोजोबा मारैथाय बे बिलाइआनो गोजा जायो ना मायोथाय लासै गोजा जालाङो बिलाइआनो जाहैगोन बिराद समायना नुयो बेखौबो बारबाथाय नै बेहाबो देग्लाय बारा मोजां बारासै दानस'जाबाय थानानै नै लाला लिला हायाव गोलैबाय थायोमोन ना ओमफ्राय दासो खुन्थिया दोना होबाय नै बारा मोजां बारासै देग्लाय नै हास' होबाय थाबायना दासो बिबार लाहांदों नै बेहा अरेन्ज कालारनि जा मोजां बारबाय नै दासो बारहांदों नै थफिदों माखासेया नै बेहा देसि गोजा लकेल गोजाखौ मोजां नुयो बारफ्रावबाथाय दा बोथोर जानायखाय बारहांलायबाय नै लोगोफोर नैबे जि मोजां बारदों नै गुफुर माखासेया थफिगासिनो दं नै